गिलु बालु बे अन्थाइफ्रा नै बे अन्थाइफ्रा बेखौ प्रमद बर'आ नैबे अन्थाइखौ प्रमद बर' फेरेंगा बे अन्थाइ नङा ये पत्थर नहीं है ये कुछ अलग है ये हीरा ये सोना ये चांदी ये रूपा है तुम जानता है तो उसको हीरा में कन्वर्ट कर सकता है रोंगौब्रा प्रमद ब्रह्म बिथां फेरेंगा बिथां नैबे अन्थाइया सना रुपानिख्रुइ दाम गोसासिन जायो जोंनि रायजोफोरखौ मानो गरिब खालामदों जोङो दिनै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै बे लावख्रिगुरि गामियाव जोङो फैदों आरो बे लावख्रिगुरि गामिया फ्राय 40 बोसोरसोनिफ्राय बिथांमोनहा रुजु रुमु बे भुटान सेरफाङाव रायजो जादोंमोन समायना रमायना सन्दे बन्दे जेनिबो आंखाल गैया मिथिंगानि अननायजों दै अन्थाइनि अननायजों रायजो जाबाय थादोंमोन नाथाय हरखाबै भुटान गभर्नमेन्टआ आलायबोर थालायबोर गावसिनि गोसो बायदि हाजोनि बान्दोफोरखौ जावफ्रुला हरनायाव जे जायगाजों दैया बोहैयोमोन बेजों बोहैयाबालानो दिनै बे ओनसोल बे अन्थाइखौ नोंथांमोना नाय बे अन्थाइखौ नोंथांमोना बेसेबांबा गुवार बे दुब्लि गोजा माइ गायनानै जाग्रा बे लावख्रिगुरि गामिनि बिथांमोना गासै 70टा नखर दङमोन दिनै बे माइ गायग्रा हाया साफा अन्थाइ बालाजों फबजोबबाय आं खोनानाय मथे बे प्रब्लेमखौ लानानै बे जेंनाखौ लानानै दानि मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो हेलिकप्टारजों नामाय फैलायनानै हनै बैहायनो मोजाङै नाहरबा नुहुरगोन बैलाय 500 कौटिनि मोनसे एस्टाब्लिशमेन्ट फाउन्डेसन गालांबाय जे बेनि दै बानानि प्रब्लेमखौ बेंथानो थाखाय 500 कौटि स्किमखौ रिलिज खालामनाय जासिगोन होननानैबो फुथि मोनसे गायनानै गालांबाय 500 कौटि खेने 1 कौटिखौनो बाहायदोंना बाहायाखै हनै सोरबा सांग्रां ना बांग्रांनो आं बारा मोजां मिथिया लामाला खोनायल' मोजां नुदों बे बै माबायाव जोंनि खाथायाव माबा सिमेन्ट पस्टजों दै बानाया थाबथायो दा मा नुदों जोंनि लिडारफोरनाव इउपिपिएल लिडारनियाव डिजाइन गैया दैबानाखौ बोरै होबथानांगौ बेसेबां दुखुनांथाव दा बिथांमोनखौ दाखालि बै थाहैदोंमोन हाग्रा सेराव होखारनानै बाय दोनबाय जेबो गैया आबाद मावनानै जानो जेबो ना लाफा मैगंआनो जायो ना मुला मैगंआनो जायो माइनि खोथाखौथ' बादो दा बिथांमोना बोरै थांना थागोन सिखाव खंसे हाग्रायाव हनै सोमखोर सोमखोर दाबो बिफां गोजौ गोजौथार उफायानो गैया बिफां फांसे दानोबा 1500 थाखा मोनोबा आं दानगोन कारण आंनो थांनानै थानायनि जेबो बेबस्थायानो गैयाबा दा बे गभर्नमेन्टआ इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिजेपि गभर्नमेन्टआ सिखाव खाव जों गावथारगोन बिसिनि थाखाय मा गरिब जानांगौ अब्ला गावसा बिजनेस चलता है धंधा चलता है इसलिए गरीब होने में हमारा क्या पाप है तुम गरीब बनेगा तो हम धनी बनेगा बेनो जाहैबाय इउपिपिएल नि डिजाइन बेनो जाहैबाय बिजेपि नि डिजाइन बिथांमोनखौ आं होनो बे दै बानाखौ होबथानायनि फर्मुलाखौ नांगौबा नै कंग्रेसनाव दङ कंग्रेसनाव अल इन्डिया नेशनेल कंग्रेसनाव दङ हाग्रायाव थानो मोननायनि फर्मुलाखौ नांगौबा कंग्रेसनाव दङ कंग्रेसनाव बे उल्टापानि आरो सरलपारायावबो मोनसे समाव इबिक जाबायमोन बेखौ हेटेसर सयकिया स्टे अर्डार होनानै दोनदों कारण कंग्रेसनाव हाग्रायाव थानो मोननायनि फर्मुलाया दङ प्रमद बर' बिथाङा आन्दोलन खालामनाय समाव मोनथाम बुलेट पइन्ट लानानै बियो आन्दोलन खालामदों दिल्लीयाव सावरायो आलादा रायजोआथ' मालाबाबो 1 नाम्बार पइन्टआव थाखाया रायजोफोर 2 नाम्बारावबो थाया 1 नाम्बाराव प्रमद बर'आ बिबोदों राइट टु डुवेल इन फरेस्ट हाग्रा बारियाव थानो मोननायनि मोन्थाइखौनो गले गले हम मिनिस्टार सावरायबोदों दिनै हाग्रायाव थानायफोरखौ होखारदों आरो जायाबा गावथारदों बेनो नामा प्रमद बर'नि आन्दोलनखारिनि बर' हारिखौ लानानै गेदेर पलिटिक्स गेलेनाया बेसेबां दुखुनांथाव बेखायनो दिनै आं खोब दुखु मोनदों गाबनाय मोनदों बिथांमोना थांनानै थानो हानायनि इमिडिएट बर' फेरेंगा बे अन्थाइ नङा ये पत्थर नहीं है ये कुछ अलग है ये हीरा ये सोना ये चांदी ये रूपा है तुम जानता है तो उसको हीरा में कन्वर्ट कर सकता है रोंगौब्रा प्रमद ब्रह्म बिथां फेरेंगा बिथां नैबे अन्थाइया सना रुपानिख्रुइ दाम गोसासिन जायो जोंनि रायजोफोरखौ मानो गरिब खालामदों स्कुलबो गैयानो बे गथ'फ्रा मा जागोन दा बेखायनो आं खावलायदों प्रमद बर' नोंथां इमिडिएटलि नोंथाङा बे एरियायाव बेरायफैनांगौ हेलिकप्टारजों बेरायो ना मा हा बिदा फंबाय हिमन्तजों नोंजों हा बे 500 कौटिया बहा थांखो 500 कौटिनि खुन्थिया गायनाया बहा थांखो बियो आरो बेनि फर्मुलाखौ गैयाबा बिथांमोना गर्जनखौ लोगो लाथों आं फोरोंगोन